रुंगुल बर'आ बेसेबां गोथौनि हाखरनि ना आरो रुंगुल बर'आ बेसेबां गियानि गुनि साबसिन हामसिन लिडार दिनै बनसुआव थानाय समाव बिथाङा UPPL प्रमद बर'खौ मा बुंदोंमोन नङा होमबा बिथाङा जाति बिरोधी मानसिफोरखौ खनसाय ज' खालामबाय थायो माखासे नारि केलेंकारि गोनां मानसि मानाव गेदेर कास्टम बसुमतारी जाय सुबुङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय होखारजादों हिनजावनि केसआव बेबायदि मानसिखौ दिनै खोथा बुंनो थाखाय बिथांमोना लगायनानै होयो खोनाबाय भिडिअनि फुटेजाव जोबोद मोजां बाथ्रा बुंदों बनसुआव थानानै प्रमद बर'खौ रायदोंमोन प्रमद बर'नि फेमिलिफोरखौ रायदोंमोन दानि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ रायदोंमोन बै हान्जानिफ्राय बै हान्जा थाङोबा मानो बिबान जोंनि बर' हारिनि गेजेराव गोरों गोरा गैया नामा जोंनि बर' हारिनि गेजेराव हाजार गोरों गोरा दं बै हान्जानिफ्राय बै हान्जा थाङोबा बिबान डेन्जार जाय मानसिफोरा बै हान्जानिफ्राय बै हान्जा थांनानै आरो उल्था बे हान्जाखौ बुंफिननाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जों गावजों गाव दाङाबाजिखौ सोर खालायो बै हान्जानिफ्राय बै हान्जा थांनाय लोगो नाथाय गिबिसिन बे हान्जायाव थानानै बे हान्जाखौ बखिदोंमोन आरो बे हान्जाया थाखा फैसा होदों ना बे हान्जाखौ मोजां मोननानै बे हान्जायाव थांदों बिनि उनाव उल्था बखिफिननाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजायखौ सोर खालायदों जों दिनै बुंनांगोन सोरबा रुंगुल बर'आ ससियेल मिडियायाव फैनानै बाथ्रा बुंनो लाजिनांगौ प्रमद बर'नि फेमिलिखौ मा बुंदोंमोन प्रमद बर'खौ मा बुंदोंमोन आरो दानि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ मा बुंदोंमोन दिनैनि समाव रुंगुल बर'आ ससियेल मिडियायाव फैनानै बाथ्रा बुंबाय थानो लाजिनांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव गोरों गोरा हाजार दं जोंनि बर' हारिनि गेजेराव बै हान्जानिफ्राय बै हान्जा थाङोबा बिबान होनायखौ बन्द' खालायनांगौ मैसो जानानै दं बिथांनिया हिनजाव गोदाननि गामियाव आरोखि एकदम दावराव जानानै दङ खोथाया जाहैबाय मा दा बेखौ ब्लगारसो होनना मिथियो आसलि बे मा खामानि मावो बेखौ मिथिया आरो ओमफ्राय दानिया खोथाया जाहैबाय ब्लगार इउटिउबारजोंसो हाबा जाहैबाय होननानैहाय एकदम बिराद माने प्रब्लेम जानानै दं आरोखि दा खोथाया जाहैबाय सिख्लाया लेखा गोरों गोबां फरायनायनि न' डाउट जोंबो मानियो होमब्ला ओरैबायदि जाहैबाय खोथाया एफाबां लेखा फरायनानैबो बे सासे ब्लगार इउटिउबारजोंसो हाबा जाहैबाय माहाय फरायथारखो बेलाय मानि थाखाय फरायथारखो बेबायदि जाबाय आरोखि दा आंनियाव साननाय फैदों आरोखि मा जों बायदि ब्लगारा लेखा गोरों हिनजाव मोनले नामा मा जों लेखा फरायाखै नामा महर मोजां हिनजाव मोनले नामा जों बेखौ लाना आं बिराद दुखु जानानै दं आरोखि जोंबो फरायदो लेखा जोंबो मा खालामनांगौ खोथाया ना इउटिउबाव होन गारनो हागौ मोननो थाखाय ना हादानि हिनजावखौनो गोसो होगथाब लानो नैहाय इउटिउबजों थांबाय थानांगौ सानदों आरोखि आं माने दा आंबोथ' इउटिउबाव 3 इयार्स जार्नि खालामबाय नोंबो खालामबाय जों दा जिखिनि इउटिउब बागै एसे मिथिगौ जों बुंनि रावबो इउटिउबारफोरा बुङा दे खिन्थु मोजांखौ इउटिउबा जेरैबायदि प्लेटफर्म ना पुरा डेन्जारि प्लेटफर्म माने इन्टारनेसनेल जायोना माने गावनि गोसो बायदि जायो इउटिउबा नोङो गाव जेरैबायदि नोङो पाब्लिकखौ जेरैबायदि अनसायगोन जेरैबायदि नोङो नोंनि लोगोआवसो माने गावनि लोगोआवसो बाथ्रा जायो जुदि दा जोंबो जुदि जोंनि इउटिउबखौ जुदि मोजाङै रेगुलार खालामोबा ना आरामसे जायो आरो स्पन्सरशिपा मोनसेयाव जों बुंला माने जायो खिन्थु इखौ गावबा गाव खालामना लानो रोंनांगोन स्ट्रागल रोंनांगोन दा आदायाबो गोसोबा स्पन्सर नागिरबा अनेक मोनो मा मोनो फैबायानो थायो आं लागोआ बेखौ दा लानाङा स्पन्सरशिप मानो होनबा स्पन्सरशिप लाबाथाय एसे गावनिबो माबाया डाउन जायो खिन्थु स्पन्सरशिपखौ ओरैबायदि मोनो दा जोंनि बर'फोरासो रोङा स्पन्सरशिपखौ लानो गोबाङानो रोंगो खिन्थु गोबाङानो माने पेड प्रमोशन खालामनांगौ आंनि बादिबा मानो होनबाथाय पेड प्रमोशनखौ अकल स्पन्सरशिप ओइ गेमनि प्रडाक्टनि इदल' जाया पेड प्रमोशना माने रियेलाव डाइरेक्ट फेस टु फेस पेड प्रमोशन खालामो बेखौ जोंबो खालामो खिन्थु इउटिउबाव पाब्लिकफोरा जोंखौ हमनो हाया पेड प्रमोशन ना मा प्रमोशन रावबो हमनो हाया मानो होनबा जोंनि इ बुस्थुखौ माने एक्से माने माबायो इनडाइरेक्टलि माने खालामो जों प्रमोशनखौ दा प्रमोशन खालामो होनना मिथिबा माने सोरबा बिदिनो एसे नेगेटिभ सानोना खिन्थु प्रमोशन खालामाबो जोंहा उपाय गैया दा आङो माने दा आदामोनखौ बुङो हायोबाथाय पेड प्रमोशन खालामनांगौ रियेलाव खालामनांगौ फेस टु फेस खालामनांगौ साप'जलि हमना मोनसे श'रुमाव लिंहरबाय श'रुमाव माने पेड प्रमोशन डाइरेक्ट खालामबानो जाबाय मानो होनबाथाय पेड प्रमोशन नाबा जोबोर खस्थ' जों भिडिअ एडिटिंआव ओरैनो टाइम वेस्ट जायो जोंनिया मेगना पावारा खमायलाङो इफोरखौ सोर बुजिनो एडिटिंआव टाइम लायो नेटनि बाथ्रा दोङो नेट पेकनि बाथ्रा दोङो स्टरेजनि बाथ्रा दोङो ओंखायनो माने आं गासिबो खावलायो इउटिउबारफोर 1000 फिसायानो जा गोदोरानो जा 10K साबस्क्राइबानो जा 5K साबस्क्राइबानो जा सोरबा ओरैनो लिंहरबाथाय आलासिफोरबा थां खिन्थु ओरैनो नर्मेलि लिंहरबा थांना थिग दा
जों हिन्जाव मोजां लानो थाखायहाय जों इउटुबखौ गारा नोंथांमोना नुलांबाय थागोन जेसेबांनाखि थांना थागोन एसेबांनाखि जों थांबाय थागोन इउटुबजोंहाय लांफाबाय थागोन जों गारखाया थाङा सरि दा माने ससाइटियाव मोनसे बे मिसकनसेप्टआ फैगासिनो आरोखि दा माने सोरबा ब्लगार सोरबा इउटुबारनि हिन्जाव मोजां मोनलांबाय लेखा गोरों मोनलांबाय गोरोन्थि जाबाय बेखौ दा सान आरोखि दा गोबां इउटुबजों साक्सेस जानाय मानसि दङ खोथा हमना ला ओरैहाय जोंनि UK07 दङ जों नंगौ जों बेबायदि हाया बिनि लेभेलसिम थानांगौ बिराद खस्थ' खालामनांगौ दङ खिन्थु जों जोंनि स्टाइलैनो जोंनि वेजोंनो जों थांबाय थागोन जास्ट जोंनो नांगौ नोंथांमोननि सापर्ट जोंनो नै गाइस जोंनो एथ'बां सापर्ट नाङा पार भिडिअ'आव नोंथांमोना 50k भिउस बानो 50k भिउस बानो जोंनि थाखाय Oh my god. आंनो 50 नांगौआ 30 ल'गोलाय 30k बाबो जायो 30k बाबो जायो बेनि थाखाय माने इउटुबनि फायदाखौ जोंबो मिथिगौ माबोरै बेखायनो एथ'बांबो सापर्ट नाङा जोंनो जास्ट मिडियाम सापर्टखौ नांगौ 50k 30k 40k इ भिउसखौ जोंनो माने होनो नाजाबानो जाबाय गासैनोबो नायाब्लाबो प्ले खालामनानै खिनो थां दोननानै इदि जायो दा बेखायनो बुङो इउटुब आरो जाय इउटुब स्टार्टिं खालामनो सानदों ना जुदि गोसो दंथारोबा खालाम आरो फरायनाय बोसोरबाबो फरायलांबाय था इउटुबखौबो लांफाबाय था आंबो डिग्रीखौ इउटुब गायै आं ग्रेजुवेट खालामदों सानना नाय मा सिस्टेमै खालामदो डिग्रीखौ आङो क्लासावनो बारा थांनो मोनामोन माबा खस्थ'जों लोगोसे खालामथारदों ग्रेजुवेट किबा हरे माने मोजांखौनो खालामदों खालामनायालाय 60% ग्रोब लाना खालामदों आरोना ग्रेजुवेटखौ जायखिजाया बुहुत स्ट्रागल खालामदों इउटुबावबो दा आरो गिदिंनायावबो माने राइट खालामनायावबो एसे एडिट जालांबाय मा खालामनो आरो लाइफआवबो इदि इन्जय लायाबा दानो लायाबा बोरै उनाव लानो हायाना हाबा जाबा बोरै मोनगोन खिन्थु दा बिनि थाखायनो मोनसे मेथाइ खननि लास्ट आरो नागामिसनि मोजां खन बे दाउखा बिरलाबायनायनिल' जानाय नङा खाथि खाला बोरमा दङ बे खारनाय बायदि जानाय नङा BNCबो दानदोंमोन BNC बड' नेसनेल कनभेनसन होननाय मोनसे बिथाङा बै समाव अर्गेनाइजेसन दादोंमोन दा बिथाङा बुंदोंमोन जे हारियाव खौसेथि लाबोगोन मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसनखौ ज' खालामनानै बिथाङा NDB फोरनि मानाव गेदेर जोहोलावजो बिथांमोननि थाखाय बाथ्रा बुंगोन होननानै बिथाङा बे अर्गेनाइजेसनखौ दादोंमोन नाथाय जों उनाव नुबाय बेयो मोनसे पलिटिकेल प्रपागेन्डासोमोन बिथाङा गोबां बाथ्रा बुङो बिथाङा बुङो रन्जन दैमारिखौ दिहुनगोन मागोन बिथांमोनाथ' बै समाव सरकाराव दंमोन ना जाय समाव मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांखौ हमदोंमोन बै समावथ' बिथाङानो चिफमोन ना बै समाव मानो बिथाङा रन्जन दैमारि बिथांखौ दिहुनासै आरो बयबो बावलांनो नागिरो BTR एकर्डखौ बिथांमोना समालोचना खालामबाय थायो नाथाय BTR एकर्डनि सासे सिगनेटरिया जाबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाबो आरो बिथाङानो बुंदोंमोन BTR एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जुदि इमप्लिमेन्टेसन जायोब्ला बेनि गेजेरजों बड'लेण्ड रायजोआ सोरजिजागोन होननानै बिथाङा बाथ्राफोरखौ बुंनानै बावगारो दिनैनि तारिखाव बिथाङा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ समालोचना खालामनो नागिरो नाथाय बिथाङाबो मोनसे समाव गुलि अरनानै समायखिरा लादोंमोन जेब्ला समसिम बड'लेण्ड जाया अब्लासिम सोमावसारनायखौ दोनथ'आ होननानै नाथाय बिथाङा चिफ जानो लुगैनानै बे समाव लामा ससेयाव सोमावसारनायखौ दोनथ'नानै गारनानै फैनानै बर' हारिखौ गोथौ हाखराव खोख्लैनानै गाव 17 बोसोर चिफ जाफैदों आरो बिथांनि समावनो 2005-06 सनाव 150 जननिख्रुइ बांसिन बर' इन्टेलेक्सुवेलफोरा जिउ गोमानो गोनां जादों बे बाथ्राखौबो खिन्थु बर' हारिया बावाखै 110% बड'लेण्ड जाया होनग्रा मानसियाबो बे हाग्रामा महिलारि बिथाङानो दिनै बर' हारिखौ बोफ्ले जिफ्ले खालामग्रा मानसियाबो गोदाव सोराव खालामग्रायाबो हाग्रामा महिलारियानो मालाबा ख्रिस्टानफोरनि एगेन्स्टआव बिथाङा बुङो मालाबा बाथौफोरनि एगेन्स्टआव बिथाङा बुंनो नागिरो दा धोरोमनि गेजेरजों बर' हारिखौ सोखावनो बिथाङा सोर बिथाङा हारिनि साननैसो खामानि मावनानै गावनि दरमाहाखौ लाबाय चिफ जानानै नाथाय बिथाङा सानफ्रोमबो असान्थि माने सोरजिनो थाखाय स्कप नागिरबाय थायो सोरखौबा हाथियार होनानै हाग्रायाव दैदेननो नागिरो दाखालि बावैसो साननैसो सिगाङाव माखासे हाथियारा हमजाबाय बे हाथियारखौ होनानै सोर हाग्रायाव थांनो सेंग्राफोरखौ हिंस होदोंमोन बे बाथ्राखौबो दिनैनि तारिखाव रायजो राजा मोनथिगौ बिथांमोना बेनिखायनोथ' बुंबाय थादों असान्थि जादों बेराफारसेथिं मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा सान्थि लाबोनो नाजायो बेराफारसेथिं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा सेंग्रा जोलैखौ मिसलिड खालामनानै हाथियार होनानै हाग्रायाव दैदेनलांनो माखासे हिंस होनानै बिथांमोनखौ उसुतनि होनानै बर' हारिखौ गोदाव सोराव खालामनो नागिरो दिनै खावलायदों जों गोदान जेनेरेसना खावलायदों बिथांनि जि माने प्रपगेन्डा पलिटिकेल माने मिसइन्टारप्रिटेसन बेफोरखौ बिथाङा बाद होनानै खमसे खम थांनाय समाव जेरैबायदि बिथाङा गोरोन्थि खालामबाय फैबाय थानाय समाव जाहाथे बिदि गोरोन्थि खालामा जों खावलायदों बिथांखौ आङो मोनसे राजखान्थि हान्जा BPFनि दैदेनगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि कम्पानिखौ सोंनो लुबैदों सासे जाति बिर'धि दुर्गादास बर' जाय समाव बिथाङा मिनिस्टार दंमोन बै समाव बिथाङा मिनिस्टार थानाय समाव बर' मानसिफोरखौ बोरै बेबहार खालामदोंमोन आरो बर'नि आन्दलनखौ बिथांमोना माबायदिहाय जौगानो नागिरदों बै समाव बोरै बर' मानसिफोरखौ नाख्रेबदोंमोन बोरै सोबख'दोंमोन
बे बाथ्राफोरखौ जोंनि मानसिफ्रा दाबो बावाखै दा बेबायदि सासे जाति बिर'धि मानसिखौ बिथांमोना मानो केन्डिडेट होखो एक नाम्बार कुइसना बेयावसो जादों जोङो सारप्राइज जायो मालाबा जेमानाव गिदिर हाग्रामा महिलारिया जेसेबांखिनि जाति बिर'धि खामानि दोङो जोंनि बर' हारिनि बिर'धि खामानि बिथाङा मावबाय थायो गेजेराव बिथाङा बर' खृष्टानफोरनि एगेन्स्टआव दिल्लीयाव थांनानै राइटिं बिटआव लिरना हरबाय मानव गिदिर प्रमद बर'नि एगेन्स्टआव जे खृष्टानफोरनि खामानि मावगासिनो दं खृष्टानफोरा बर' नङा होनबा बिटिसिनि गेटआव सेक्रेटारियेट मोखाङाव जेथिया मानव गिदिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बर' हांखोजों खोब मोजाङै गां लिरबाय बर'नि हारिमु रावखौ सिनायथि होनो होननानै बे समाव बिपिएफनि सासे दैदेनगिरि देरहासार बसुमतारिया बुंबाय बेयाव फारायाव जाग्राफोरनिबो रावा जानांगौ होननानै बेराफारसेथिं बिथांमोना बुंदों जाय समाव बिथांमोना सरकाराव दङमोन जे गुबुनखौ एसटि होनायावबो बा सिरा जाग्राफोरखौ एसटि होनायावबो बिथांमोना जेबो अबजेक्सन गैया अब्ला बिथांमोननो जुदि बयखौबो एसटि रिजार्भेसनाव सोना होनाय जायोब्ला बिथांमोना बहा इलेक्सन गेलेगोन मानव गिदिर हाग्रामा महिलारिया बहा इलेक्सन गेलेगोन जोंनि 6 सिड्युलनि जि क्राइटेरिया बे बहा थागोन बाथ्राया बेफोरबायदिसो दा बेनिखायनो बिथांमोना सोरबा ट्रेक्टराव माने थाव गैया माबा होनाया बेयो सेकेन्डारि बाथ्रा फार्स्ट बाथ्राया जाबाय मानव गिदिर हाग्रामा महिलारि बिथाङाबो सोमावसारनानै फैदोंमोन बिथाङा दिनैनि तारिखआव बर' हारिनि सुथुर दुर्गा दास बर' बिथांखौ मानो केन्डिडेटसार होखो कुइसना बेसो मोनसे बाथ्राखौ साफ्रोमबो बर'आ दिनैनि तारिखआव गोसोआव लाखिनाया मोजां क'क्राझार एसटि रिजार्भेसनाव जोङो 10 बोसोर गुबुन हारिनि आखायाव जोंनि एमपिखौ खोमाना लानो गोनां जादों मानव गिदिर हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बै समाव सरकार दङमोन दा जेरैखिजाया साफ्रोमबो बर' फिसाया खनसेनि थाखायबाबो 1 मिनिटनि थाखायबाबो साननांगौ जे नैबे खनसेयाव खमसे खम जोङो सासे बर'नि एमपि दिल्लीसिम दैथायहरनो हायो नामा बाथ्राया बेसो जों सोरजोंबा हाब्रु सारलायनायनि बाथ्रा बुंनो नागिराखै सोरबा ट्रेक्टराव थाव गैयानो सोरबा मा बेफोर मिनिंलेस बाथ्रा दिनैनि तारिखआव रोजा रोजा बर' सुबुंफोरा हारिनि थाखाय जिउ बावलांबाय दिनै बिथांमोननि थाखाय खोथा बुंनो दिल्लीयाव सासे एमपि नांथारगौ जेरैखि जाया आरो बे मोनसे स्क'पआ जोंनि मोखां सिगाङावनो दङ बेनि उनावबो जुदि जोङो एडभान्टेजखौ जुदि लानो रोङाब्ला बेनिख्रुइ दुखुनांथावसिन मा जागोन मानव गिदिर हाग्रामा महिलारिया जाति बिर'धि सोरबा पृथ्वीराजनो बिखौ मैया दाखालि एमपिनि लिस्टआव होलायबाय बिनि नैया सामसे मोनसे दावराव थांलायबाय मानो बिथाङा जाति बिर'धि मानसिफोरखौ खनसाय ज' खालामबाय थायो माखासे नारि केलेंकारि गोनां मानसि मानव गिदिर कास्टम बसुमतारि जाय सुबुङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय होखारजादों हिन्जावनि केसआव बेबायदि मानसिखौ दिनै खोथा बुंनो थाखाय बिथांमोना लगायनानै होयो बेसेबां लाजिथावना बाथ्रा माखासे आलु गिसावफोरखौ ज' खालामनानै बिथांमोना बर' जातिखौनो सेवहोनो नागिरदो नाथाय जों बेबायदि जानो होनो हाया जों मालाबाबो बेबायदि स्क'पखौ बिथांमोननो होनो हाया जों हारिखौ गोख्रोङै दानांगोन मास्टार रेसखौ जों जेरैखि जाया खालामनांगन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सिमां बेखौ जों मोगथाङाव जेरैखि जाया खालामनांगोन दा आं जोबथारनायाव खावलायदों साफ्रोमबो बर' फिसायानो दिनैनि तारिखआव साननांगौ 10 बोसोर जों गुबुन हारिनि आखायाव एमपिखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन नैबे खनसेयाव जोङो जेरैखि जाया दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बुंथिगिरि बारग' लेङाइ आफादगिरि जातिनि थाखाय बावसोमग्रा खामानि मावग्रा जयन्त बसुमतारी बिथांखौ क'क्राझार लकसभायाव जेरैखि जाया देरहाहोनानै बर' हारिनि खामानि मावनायाव बिथांखौ मदद होनांगौ आरो फैबाय थानाय समाव जुदि जों बेबायदि खालामनो हायाब्ला मानव गिदिर हाग्रामा महिलारिनि थिननायाव जुदि जों खामानि मावबाय थायोब्ला जोंनि हारिनि इयुना जोबोद खोमसि जागोन